Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयबो जोंनि गोदान ब्लगावहाय बरायनानै लाफैनाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि जोंनि भिडिअ'आनो जादों लोगोफोर जोङो हस्पिटालाव थांनो नागिरदों। जों गासिबो लोमजाजोबदों आरो लोगोफोर लोमजानायखायनो जोङो हस्पिटालाव डक्टरजों नायजानो थाखाय ओंखारदों। बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअ' लानो सानदों। जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायनो इन्ट्रेस्टेड अब्ला नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जोंनि लोमजानाया फार्स्टआवनो बे नानिया लोमजाग्रोदों, बे फिसाजोआ क्लेरिया। बेयो दाखालिनिफ्रायनो लोमजादों, गगा मोननानै गुजुयो, ओंखाम जानो हाया, ओमफ्राय जेबो खालामनो हाया। मोनायाव रासिन जायो, गगानि लोमजानाय नालाय लोगोफोर, गगा मोनना लोमजानाय नालाय मोनायाव जि रासिन जायो, जि गुजुयो। ओमफ्राय बेबायदिनो खर' बायदिसिनाबो सायोना गगा मोनबाथ' बे गाबो आरो बोराबो गाबख्लेयो। ओमफ्राय दाखालिबो लांखांखाबाय बेखौ माबा डक्टरनो देखायखांखाबाय। ओमफ्राय मुलियानो लोंबाबो हामाखै, मोजां जायाखै। ओंखायनो दा जोङो दस्रा डक्टरनो देखायफिननो नागिरदों आरो। ओमफ्राय बे लोमजाग्रोबाय, दाना गगा मोननानै बे लोमजाग्रोबाय, आंबो लोमजाबावबाय दाना। आं लोमजाबाय आरो बिनि बिफा गगा मोनबाय, साथामबो गगा मोननानै लोमजानाय दङ जोङो दा। ओंखायनो जोङो दिनै साथामबो ज'नो डक्टरजों नायजानो नागिरदों आरो। ओमफ्राय फिसाजोना एग्जामाबो जाथारनोसै नै, सेकेन्ड इउनिट आरो डिसेम्बरनि 4निफ्रायनो दिनैहाय नै नभेम्बरनि 29 थांखाबाय। ओमफ्राय लेखाखौनो मोजाङै फरायनो हायाखै फिसाया, ओमफ्राय आंबो मोजाङै फोरोंनो हायाखै, आंबो लोमजाबाय नालाय। बेबो फरायनो हाया, खर' सायोना गगा मोनबा, दसेल' फरायो, ओमफ्राय फरायलाबो, खर' साबायनो माबाय बिदि होनबाय थायो। मुलि लोंबाबो हामाखै नालाय, ओंखायनो दिनै लांफिननो नागिरदों। नोंथांमोना प्रे खालामनानै हो आंनि फिसाजोआ जेन' गगा मोननाया थाबैनो मोजां जायो, ओमफ्राय एग्जामखौ मोजाङै होनो हायो। दा मा होनो लोगोफोर, मैया स्कुलाव थांबाय, ओमफ्राय मैया स्कुलाव थांनाया गगा मोननानै लोमजाखानायखा नालाय मानसिया, खोमा सादों होननानैहाय फैफिननांबाय, लायफिननांबाय दसथायावनो। ओमफ्राय दिनैहाय स्कुलावहाय थांनो होआखिसै आङो, लोमजाबाय थादोंना मानसिया, ओंखायनो थिनहराखिसै दिनै स्कुलावहाय। स्कुलाव थाङैखायनो जोङो दिनैहाय सानावहाय ज'नो हस्पिटालावहाय डक्टरजों नायजानोसै होननानै थांनो ओंखारदों आरो। नोंथांमोना जोंजोंहाय भिडिअ'खौ नायलांफाबाय थादो, ना मा होनो लोगोफोर? ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो दा हस्पिटालावहाय मोनफैबाय। डक्टरा दाबोनो फैथ'वाखै, दाबो हाबथ'वाखै। दसे नेथ'नोसै जोङो, माने जोङो टाइमनि सिगांनो थांखादों नालाय, डक्टरजों थाबनो नायजानानै फैगोन होननानैहाय जोङो थाबनो फैखादों। ओंखायनो नै दा डक्टरा सफैथ'वाखै, दसे नेथ'नोसै डक्टर फैसान्दि। ओमफ्राय नायजाखांनानै थाबनो थांफिनसै न'आवहाय। ओमफ्राय दा नै लोगोफोर, डक्टरा फैबाय, जोङो डक्टरजों नायजाखांबाय। ओमफ्राय डक्टरा दा जोंनि थाखाय मुलि लिरगासिनो दङ। बे मुलिखौ लिरखांबानो जोङो थांसिगोन आरो। ओमफ्राय नै मुलिखौ लिरखांबाय डक्टराबो, जों ओंखारबोबाय। ओंखारनानैहाय दा जोङो न'आव थांसिगोन। न'आव थांसिगोन माने डक्टरा जे मुलिखौ जोंनो थाखाय बायनो लिरनानै हरदोंना लोगोफोर, जोङो बेखौहाय बे फार्मासिनिफ्राय लांफाखानोसै। डाबल जायो, दा फैफिननांगौ जागोन। ओंखायनो जोङो बेयाव फार्मासियाव दा थांनायावनो लांफाखानोसै। ओमफ्राय न'आव थांनानै एसे ओंखाम जानानै मुलि लोंनानै रेस्ट लायनोसै लोगोफोर। लोमजानानै दा देहाखौ मोजां मोनाखै, उन्दुनानै थाहैसै दसे। ओमफ्राय नै दा लोगोफोर, जोङो फार्मासियावहाय सफैबाय। डक्टरा जे जोंनि थाखायहाय मुलि लिरना हरदोंमोन ना लोगोफोर, जोङो बेखौ लांफाखानोसै होननानै हाबफैनाय जादों। मुलि लाखांबाथाय थांनोसै जोङो। ओमफ्राय नानियाबो बिराद बागासिनो दं थानो, गगा मोनबाथाय खर' सायोना, देहाखौ दुरबल मोनजोबोना, ओंखायनो लिंगासिनो दङ न'आव थांनोसै होननानै। ओंखायनो थाब लानोसै, थाब थांनोसै। नानिनि थाखाय नै मुलि हाननानै होगासिनो दङ, दिहुनगासिनो दङ बियो। नानिनिखौ होखांबासो जोंनिखौ होगोन बियो, ओंखायनो जोंनिखौ मोनबाथाय थाबनो लानानै थांनोसै आरो। भिडिअ'खौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर आङो। दा जोङो मुलिखौ लाखांबाथाय न'आव थांबाय थानोसै। नोंथांमोन बयखौबो आङो
जोंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय जोंनि भिडिअखौ बेबायदिनो नायबाय था आरो सापर्ट खालाम जोंखौ थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बयनिसिमबो